की नजाकत की फ्रेंडशिप की मोहब्बत की गुस्ताखियाँ माफ थी वो दिन चुलबुल सी अच्छाई थी वो दिन पहला पहला प्यार था गिटार और वो कैंटीन वो दिन भी क्या दिन थे दोस्तों पे हम सब मारे थे वो दिन भी क्या दिन थे सच्ची में लाइफ की बेस्ट डेज थे वो दिन। ICFA University, Tripura, where dreams begin. 인터 sabjun khopjago oro khumulang sabjunar tai belgari sabjunar oboni bisete chengora sapai obhijan oba haikla ibani kore bochon bichunara terang bakha sule ta patient tamai sele tangai bakna so bisa chamung bagla tam din bagla o sapai obhijan tai chamung bag na ke chine abong bakman de chine last raja 186 नंबर राजा जब महाराष्ट्र किशोर देवरबार दिनी आसाइमा स्टाफ पात्रबिस नम्बर अपनार सामने তিনি फल पठाइ देबा बन बने चिन्ते बरा चिन आम चाहिए बिता साबुलां गो प्रब्लेम नि जत बिदार खाम थाके दं थपसा पखलाइना केक ना लाइनाय आय परे जों ताबो फल पागे साफा रंजोखौ आनंद बिसोरनि बा दं बिसोरनि ना jadi apa ya? Raja, last Raja, one of Ambai, so ini sini kumulang coordination committee kaman jagawa, inter sabjun khopjago, oro kumulang sabjunar tai belgari sabjunar. oboni bisete chengora sapai obhijan oba haikla ibani kore bochon bichunara terang bakha sule ta patient tamai sele tangai bakna so bisa chamung bagla tam din bagla o sapai obhijan tai chamung bag na ke chine abong bakman de chine last raja 186 नंबर राजा जब महाराष्ट्र किशोर देवरबार दिनी आसाइमा स्टाफ पात्रबिस नम्बर अपनार सामने তিনি फल पठाइ देबा बन बने चिन्ते बरा चिन आम चाहिए बिता साबुलां गो प्रब्लेम नि जत बिदार खाम थाके दं थपसा पखलाइना केक ना लाइनाय आय परे जों ताबो फल पागे साफा रंजोखौ आनंद बिसोरनि बा दं बिसोरनि ना jadi apa ya?
राजा लास्ट राजा हामबाय जों दिनै जोंनि खमलং coordination committee खामानि जागावा इंटा साबजुन खबजागा और खमलং साबजुनार ताई बेलगारि साबजुनार अबन बिसेते जोंरा साफाय अभियान अबा हाइक्लाइमानि फरायबासों बिसोरना रां बारसासुले थाङो पेशेन्ट दंमाय जेरै बिथांनो गभर्नमेन्टजों फैसा चामुं बागलाया तामजों बागै साफाय अभियान ताई चामुं बागनायखाय दिनै आबुंनो बर्तमान दिनै लास्ट राजा 186 नम्बर राजा जो महाराष्ट्र किशोर बेफोरबा बिनि आसायमा साल बाथ्रानि दङ हमनानै सावनो दिनैसो फल बाहाय दङ बल बाहाय जों बाहाय दिना आमचने बिदा साबजुमान बर कोर्डिनेशन खत बिदार खालु थाखाय दं थपसा खालायनायना केक नालायनाय आय करे जों दाबो फल बाहाय साफा खालामनांगौ आनन्दनि बिसोरनि बा दंथ'खौ बिसोरना जों दिनै अबाहाय राजा लास्ट राजा हामबाय जों दिनै जोंनि खमलং coordination committee खामानि जागावा इंटा साबजुन खबजागा और खमलং साबजुनार ताई बेलगारि साबजुनार अबन बिसेते जोंरा साफाय अभियान अबा हाइक्लाइमानि फरायबासों बिसोरना रां बारसासुले थाङो पेशेन्ट दंमाय जेरै बिथांनो गभर्नमेन्टजों फैसा चामुं बागलाया तामजों बागै साफाय अभियान ताई चामुं बागनायखाय दिनै आबुंनो बर्तमान दिनै लास्ट राजा 186 नम्बर राजा जो महाराष्ट्र किशोर बेफोरबा बिनि आसायमा साल बाथ्रानि दङ हमनानै सावनो दिनैसो फल बाहाय दङ बल बाहाय जों बाहाय दिना आमचने बिदा साबजुमान बर कोर्डिनेशन खत बिदार खालु थाखाय दं थपसा खालायनायना केक नालायनाय आय करे जों दाबो फल बाहाय साफा खालामनांगौ आनन्दनि बिसोरनि बा दंथ'खौ बिसोरना जों दिनै अबाहाय
tambay